खुलुमबाय आंनि मिस्टार गामसा इउट्यूब चेनेलाव आंनि गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। आं नैबे समाव दङ नबजित नार्जारी फंबायनि नैबे न'खराव दंफैयो आं। बिथांनि बिमा बिफानि गलानि सेराव दङ आं। दा नैबे समाव बिफानि बिफायाबो आंजों लोगोसे दं। आङो दिनै आंनि इउट्यूब चेनेलनि गेजेरजों आं फोरमायनो नाजागोन दासान्दि सोलिबाय थानाय DID लिटिल मास्टाराव जि नबजित नार्जारी फंबाया देरहासार जालांनो थाखाय जथेस्थ' बिथांमोना भटनि खामानि मावगासिनो दं। दाब दाब जायगायाव बेरायदों, बिफाखौ नुनो मोनदों। बिफायाबो गुबुन गुबुन जायगायाव बेरायनानै फैदों, जेराव फिसाज्लाया देरहासार जाथारनांगोन। आरो देरहासार जानायल' नङा, बिथाङा इयुनाव बर' माहारिखौबो मोनसे गोजौ थाखोआव लांनो हानांगोन, बिथांमोननि मोनसे सिमां दं। आरो बिथांमोननि न'खरा आबादारिजों फैनाय, आरो बे हिसाबै बिथांमोना नबजितखौबो आबादारिनि गियान होनायजों लोगोसे सोलोंथाइनि गियान होनायजों लोगोसे बिथांमोना मोसानायनि गेजेरजों दिनै माहारियारि थाखोसिम सहैहोनो हादों। आं नैबे समाव बिफानिफ्राय फंनैसो मोनथिनो लुगैगोन, मानो होनबा दासान्दि भटआ थांनाय सप्तानिफ्राय जागायबाय नङा होनबा? अलरेडि टप 10 आव हाबबाय। दा टप 10 आव हाबखांनायनि उनाव नै गाबोननिफ्रायबो स्टार्ट जाबावसिगोन। दा नैबे बेलायाव गोबां भटनि गोनांथि जागासिनो दं जोंहा नबजित फंबायनि थाखाय। बे बेलायाव रायजोफोरनो आंनि इउट्यूब चेनेलनि गेजेरजों माबा मोनसे फोरमायहरगोन आं। खुलुमबाय, आं नबजित नार्जारीनि बिफा उपेन नार्जारी। जेरैबायदि आगोनसेयाव जेरैबायदि माने भट होनानै आगोनसे आग बारायनो हाबाय, दा आरो नैबे आगोनसेयाव गोबां भट नांगौ आरो नांबाय थागोन। बेनिखायनो आं रायजो राजा बिथांमोनखौ खुलुमहरो जे गोबां भट होनानै आग बारायबाय थानायनि थाखाय माने आशीर्बाद बिहरबाय। गोजोननाय थाबाय। बियो बिथाङानो जाहैबाय नबजितनि बिफा उपेन नार्जारी। दा नैबे समाव आङो आसा खालामबाय, नैबे समाव आङो आंनि इउट्यूब चेनेलनिफ्राय आं फिन नबजित नार्जारीनि थाखाय भट होनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय। मानो होनबा बिनि भटआ 4 उइक 4 सप्तासिम सोलिबाय थागोन आरो बे एखे नाम्बारावनो जागोन। आं नाम्बारखौ फिन खेबसे बुंहरनो नागिरदों, 9152915246 बे नाम्बाराव नोंथांमोना डायल बानायनांगोन। आरो बेजों लोगोसे G5 एपआव थांनानै नोंथांमोना बेयावबो इमेलनि गेजेरजों बिथांनो भट होनो हागोन। बिथांखौ जेब्लासिम फाइनालसिम राउन्डसिम सौहैया बेसांसिम बिथांनो जोङो भट होनानै गासैबो रायजो राजाया बिथांखौ सापर्ट खालामबाय थानांगोन। आङो आसा खालामदों नैबे समाव बयबो रायजो राजाया बिथांनो भट होदों आरो बे भट होनायनि गेजेरजोंनो बिथाङा गासैबो रायजो राजानि आशीर्बादजों देरहालांबाय थागोन, आं बेखौ आसा खालामदों। आरो नैबे समाव आं आसा खालामो बिथाङा जाहाथे जोंनि बर' हारिखौ देरहासार जानानै जोंनि गोजौ थाखोआव माहारियारि थाखोआव मोनसे नाम गारबोयो, आं बेखौनो आसा खालामदों। आरो बे समाव आं बेखौ फोरमायनानैनो आंनि बयनिबो आंनि आंगोनि इउट्यूब नायगिरि बिथांमोनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आङो दोनथ'बाय। गोजोन्थों। जै बर' हारिनि।